Good morning, guys. मानगोनां दावराव देख्रेब नार्जारी सारखौ एरेस्ट खालामनो नागिरदों। मानि थाखाय आरो सोर एरेस्ट खालामनो नागिरदों बेखौ दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनो मोनगोन। भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। थख' बिथाङानो गावनि खुगाजों फोरमायलांदों। दा बेनि सिगां फंनैसो खोथा जोंहा बुंनांगौ, नोंथांमोननो सावरायनांगौ दं। हेलो एवरीवन, वन्स अगेन वेलकाम बैक टू द चैनल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। स' हारिनि थाखाय, रायजोनि थाखाय मोजां हाबा मावनो थांनायावनो मानगोनां दावराव देख्रेब नार्जारी सारखौ जेलाव सोनो नागिरदों, एरेस्ट खालामनो नागिरदों। बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा। जोंनि बर' हारिनि गेजेराव बर' हारिनि रायजो राजाफोरनि मेगननि मोदैखौ हुखुमोरनो थांनायावनो दिनै जेल जानो गोनां जायोब्ला बेनिफ्राय दुखुनांथावसिन बाथ्रा मार खोथा दं। लोगोसे दा गुबुननि बेबादि हाबाफारिखौ जोङो लाजिनाय मोनो, मुगैनाय मोनो। नाथाय बेनि जे दावराव देख्रेब नार्जारी सारखौ एरेस्ट खालामनो नाजानायाबो जानाय नङा। मानोना जाय रायजोनि मोजां हाबा मावो बेजों इसोरा लोगो लाफायो, लोगोसे रायजो राजाफोरनि आशीर्बाद थायो। दा बे खोथाजोंनो सोमोन्दो गोनां जोंहा मानगोनां फेरेंगा रन्जित बसुमतारी EM बिथाङा दावराव देख्रेब नार्जारी सारखौ एरेस्ट खालामनो नागिरदोंसै EMआ। दा मारैहाय, मानि थाखाय आरो माब्ला एरेस्ट खालामगोन ना बिथांखौ नागिरगासिनो दं नामा, बेखौ स्वयं दावराव देख्रेब नार्जारी सारा गावनि खुगाजोंनो रग' खोन्थालांदों। बेखौ फारि फारि नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो जोबनायाव कमेन्ट हरबानो जाबाय। दाखालि आंखौ जोंना फेरेंगा बसुमतारी EM बिथाङा एरेस्ट खालामनो नागिरदों आंखौ कर्ट केस होनो मानो होनदों। आं बिराद बेखौ खोनायोब्ला गोसोआव मोजां मोनो आरोखि। नोंसोर जे एथ' अगियान खामानि मावनो हायो, एथ' गाज्रि खामानि मावनो हायो, जोंबादि मानसिखौ केस होनानै जेलाव जोबना दोननो नागिरो। ओंखायनो आं बेखौ वेलकाम खालामदों। फेरेंगा इमिडियेटनो केस होदो, जेलाव जोबना दोनदो, आं थांनोसै जेलाव। आं बेखौसो बुंगासिनो दं। माबा पुलिस फाथायहर, आं नेबाय थायो। मार फाथायहर, जोंबादि मानसिया जेल जानांगौब्ला जों जाबावगोन। आं 91 दिन जेल जाखाबाय बे गोरिब गुन्द्रा आइ आफाफोरनि खामानि मावनानै। आंथ' रावनिबो अननाय मावाखै। आंखौ बिसोर आंखौ जेलाव जोबदों। दाथ' रायजोफ्रा बिसार खालामगोन बेखौ। दा जोंबादि मानसिखौ जेल जाहोबाय, मिथिगौ जों मा मावगासिनो दं, जों मा मावाखै। दा बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि समनिफ्राय जों बेजों थाफानानै जों आन्दलन खालामदों। जोङो थै-थां आन्दलन बारसोमदों। दा बिनि फिल'सफिखौ लानानै जों दिनै दंगासिनो दं। गेरेमसा बर' हारि दानायनि जायनाखि सान्थौ, बे सान्थौखौ लानानै जों दिनै जाथिनि खामानि मावगासिनो दं। जों जाथिनि खहा खालामनाय मोनसेबो जों बाथ्रा बुङा। फेरलेबसो जों गाज्रि खामानि मावा। दा दिनै बेखौ मिथिगौ बयबो रायजो राजाफ्रा। दिनै बिथांमोनासो दिनै मिथिया, बे दानि बिटिआर सरकारनि EMफ्रा बिथांमोना जेबो मिथिया। दा बिथांमोना गावसोरनि भुल मावनायखौ बुंनो थाखाय दिनै बे बुंग्राफोरखौ जों बोरै दबथायनो, बोरै नाख्रेबना दोननो बेखौ नाजायो। दा जोंबादि मानसिया दिनै सैथो खोथा बुंबाय थानाय जोंखौ दबथायनानै सिरि थानो, सिगिसौ खाबाय सिरि थानो, बेखौ नाजायो। जायफोरा जोंखौ जेल जाहोदों, आदा जेल जाहोनो नागिरदों। दा बेफोर आरो जोंथ' अनेक नुदोंना इउटुबावनो। इउटुबारखौसो बुबावनाय जाबावबाय दानिया। अनेक मानसि बुनाय जाबाय, सोरखौबा दाननाय जाबावबाय। दा अब्ला बे मा सान्थि बिनाया बेनो नामा? सान्थिया बेखौ होनदों। माखौ सान्थि दंमोनलाय? सान्थि बेनो। सोरनि थाखाय सान्थिया? दा बे गिदिर कुइसन जायो। दा दिनै साधारन बे NTPनि अस्थ्र गथायनि थाखायनो बिटिआर दंखाय बिटिआर सुथि खालामनानै NTPनि अस्थ्र गथायनायनि उनाव सान्थि फैबाय नों दलदामानो जागोन नामा? दाथ' बे सान्थि सुथि फैनायनिफ्राय जे बर'फ्रा डेभेलप जाबाय, बर'फ्रा गोजोन जाबाय, एखेबारे मिसा खोथा बे। रावबो गोजोन नङा। खुनु जायनाखि बर' जाथिनि सेन्टिमेन्ट गोनां मानसि, बिसोरो गोजोनदों होननानै बुंनो हाया। ओरैनो प्रेक्टिकेल जायनाखि दानि थासारिखौ नायब्लाबो बे लाइनावबो जों गोजोननाय मोनाखै। मानोना जायनाखि जागासिनो दं एखेबारे खोथा बाथ्रा बुंनायफ्रानो लागाम गैखाथारा। जोंनि माखासे EMफोर खोथा बुंनायखौ नायदो, भाषानि खुनु लागाम गैया, भाषानि गियान गैया, बेबहार गैया। नों बेखौ जों बोरै सान्थि फैबाय होनना बुंनांगौ? दिनै जायगा जायगा मानसि बुलाबायनाय, न' बां सावना होखारलाबायनाय, बे खेथ्रआवनो बोरै जों बुंनो हायो जे सान्थि फैबाय होननानै? बे थासारिखौ जों नुगासिनो दंना। सोरखौबा इभेन गावथारलायनायबो जाबाय, जोंथारमोन जलमोन गावथारलायनाय, गोबां घटना बोरै सान्थि फैदों होनना बुंनानै? आरो बे देरसिन सान्थि गैयिया जाहैबाय आरो बिटिआर जायनाखि नामनि सुक्ति खालामबाय, बे बिटिआर सुक्तियानो बयखौबो सान्थि गैयि खालामफिनदों।
खुनु इन्टेलेक्सुयेल खुनु लेखा गोरों मानसियाबो सानस मोनाखै बे सुक्तिनि फैनायनिफ्राय मानोना बे सुक्तिखौ लानानै जोंनि बर' जाथियाव गिनाय दं गिनाया जाहैबाय जोङो बिटिसि मोनबायमोन बिटिसिआ 2003 आव जायनाखि एकर्ड जादों बे 6 सिडुल आन्दाराव जादों आरो बे 6 सिडुल बिटिसि जायनाखि एकर्ड जादों बे एकर्डनि गेजेरजों जों मोनसे ट्राइबेलफोरनि जायनाखि माने स्पेसियेल एरेन्जमेन्ट ट्राइबेलनि थाखाय ट्राइबेल एरिया एडमिनिस्ट्रेसन जों बेखौ मोन्दों आरो ट्राइबेलफोरनि थाखाय माने इमिडियेट ट्राइबेलफोरनि माने मोनथायनि जायनाखि गोहो होनाय बे मोनथाय गोहो होनाया बे 6 सिडुलखा बेनो 6 सिडुलानो बर'फोरनि थाखाय बा ट्राइबेलफोरनि थाखाय फिसा मोनसे रायजो बायदि मोनसे एरेन्जमेन्टखा बे स्पेसियेल एरिया माने एडमिनिस्ट्रेसन बियो स्पेसियेल एरेन्जमेन्ट बियो बेखौ मिनि कनस्टिटिउसनबो होननानै बुंनाय जादों आरोखि बेयाव ट्राइबेलफोरनि थाखाय जथेस्थ' बेयाव माने मोनथाय होनाय जादों दा बिटिसिआबो मोनसे जोंनो मोनसे एरिया टेरिटरि मोनबायमोन 3059 गामिखौ लानानै जों मोनसे एरिया जों मोनबाय बेजों जों रायजोसै ओमफ्राय जों मोननै जिल्ला मोनबाय क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि दा बेखौ लानानैसो मावनानै जादों डेभेलप जादों जौगादों दा जों बेखौ हरदोंमोन आरो जों बेयावनो जोंनि माने जिल्ला दानाय उनाव जोंनो डिसि अफिस एसपि अफिस कर्ट कासारि जोंना फैजोब्बाय आलादानो जों डेभेलपमेन्ट खामानिफ्राबो जों जाबाय थाबाय बे मोनसे जोंनि जौगानायनि मोनसे बे माने 6 सिडुलनि मोनसे खुंथायमोन आरोखि दा दिनै बे 6 सिडुल खुंथायखौ जोंनिफ्राय बोरै बोखारफिननो बोरै माने दिनै माने फोजोबस्रांनो बे खायदायै कौशलै जोंनि नैबे बिटिआर सुक्ति खालामनाय जादों बे बिटिआर सुक्तियाव जेबो गैया बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोंनि 6 सिडुलखौ फोजोबस्रांनो नागिरदों बेखायनो बे बिटिआर सुक्तिखौ लानानै जोङो दिनै रावबो गोजोननो हाया सान्थि जानो हाया ओंखायनो बे गोजोन फैबाय होनना बुंनाया सुक्ति बिटिआर सुक्तिनाव बे मिसा खोथा एखेबारे नंखायथारो बे फैयाखै दा दिनै नोङो बोरै जानांगौ होनलाय बे बिटिसिनि मोनखानाय गामिखौ दानख'नो नागिरनानै होननाया बे मोजां जाबाय नामा बेखौ दिनै कुइसन खालामनांगौ जाय बिटिसि सुक्ति खालामग्रा दानि डिफेन्स बर्डनाव सोंनांगौ बे गामि दानख'नो नागिरनाय बे माब्रैलाय बे मोजां जाबाय नामा नोंसिनि बिटिआर सुक्तिनि गेजेरजों आरो नों बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों नोङो बे माने डिसिफोरनो पावार हरनाय बेथ' नोंनि एकर्डआव थानाय रोखा थानाय 6.4 आव रोखा देरथारदों एखेबारे बिटिआर सुक्तियाव जे माने बिटिआर माने माबाया डिस्ट्रिक्टफोरनो डिसिफोरनो माने पावार क्षमता हरनाय जागोन आरो बे क्षमताखौ डिसिआ मावफुंगोन बे होननाय रोखा लिरनाय दं जाबाय दिनै प्रमद बर' बिटिआर सरकार फैनाय लोगो लोगो डिसिफ्रा दिनै माने 16टा साबजेक्ट 16टा डिपार्टमेन्ट लांदों दा बेफोरो गासिबो जोंहा थांजोबगोन गासिबो सेस बिनि आखायाव थानाय नङा आरो दिनै मोनसे खोथाखौ आरोबाव जे दिनै जायफ्रानोखि दिनै बिटिआर सुक्तिनि बाथ्रा बुंदों बड'फानि खोथा बुङो बिरादनो बड'फानि आइडिय'लजिनि बाथ्रा बुङो बिनि सानस्रि सान्थौनि बाथ्रा बुङो बड'फानि सानस्रि सान्थौ बाथ्रा बुंग्रा मानसिफ्रा दिनै बे बिटिआर सुक्तिनि बे इन्ट्रडाक्सन लिरनायावनो सिगाङावनो 9 नाम्बार लाइनाव मानो लिरबोखो जे जोंनो बड'लेण्ड रायजो नांलिया जोंनो आलादा रायजो नांला कमप्रेहेनसिभ फाइनाल सल्युसन व्हाइल टेकिं इनटेक्ट दा टेरिटरियेल इन्टिग्रिटि अफ दा स्टेट अफ आसाम होननानै लिरदों मानो लिरबोखो जायफ्रा बेखौ लिरनानै गारबोदों जोंनो आलादा रायजो नांलिया होननानै बेनो कमप्रेहेनसिभ फाइनाल सल्युसन जाबाय होनना बुंबाय दा बेबायदि मानसिया दिनै बड'फानि सानस्रि सान्थौनि बाथ्रा बुंनो बोरै खम समायो बोरै बुंनो हायो फिसा अधिकार दं नामा फिसा बड'फानि बाथ्रा बुंनो फिसा खुनु अधिकार गैया फिसोर दा बड'फा होनना बुंनायनि बिसोर बड'फा फानना जाबोजोब्बाय बड'फाथ' नोंसोर थोराखैमोन बड'फा माने बड'लेण्ड रायजोखौ नांला होनना बुंनो बाहाय बड'फा बुंदों आं थैनायनि उनावबो गावनि डायरियाव लिरना गालांदों बड'फा खौसे जाना थानांगोन आरो अहरह बड'लेण्ड रायजो संग्राम खालामनांगोन आरो बड'लेण्ड रायजो मोनब्लासो जों गेरेमसा हारि दानायखौ जों हागोन बड'लेण्ड रायजो जुदि मोनाब्ला जों गेरेमसा हारि दानो हानाय नङा बे बाथ्राखौ लिरना गालांदों दा दिनै एथ' मोजां लिरना गालांनाय बे बड'फानि सानस्रिखौ नोङो नेवसिनानै नोङो दिउफ्लेनानै नोंनि बड'लेण्ड रायजो नांला लिरना गारनाय बे मानसिया बोरै बड'फानि सानस्रि सान्थौनि माने माबा फल'वार जानो हायो बड'फाखौ फाननाय जाबाय बिसोर बड'फानि आइडिय'लजिखौ गाफ्लेनाय जाबाय दाउथे जायफ्रा बे सुक्ति खालामदों बिसोरो अधिकार गैया बड'फा होनना बुंनायनि बड'फा फानग्रा मानसि बिसोरो दाउथे नैबे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों खुनु माने जों रावबो गोजोनाखै आरो गोजोननो हाया आरो बे गोजोनखौ नंखाथारा दा बे जादों बिटिआराव मा दं होनबालाय मावनांगौनि माथो बिटिसिआव जा दंखायो गासिबो बिटिसिआव लाबोखानाय गासिबो पावारा मा दं बिटिआरावलाय माखौ मावफुङो आरो मावफुंनांगौ गैखाया आरो बेखौ मावफुंनांगौ होनना बुंब्लाबो जों फाबसनांजाबो बिटिआर सुक्तिखौ मावफुंनांगौ होनना बुंब्ला खबरदार रायजोफोर आरो खुनु आफादनि मानसिया बुंनो मोना बिटिआर सुक्तिखौ मावफुंनांगौ होननाय बे थाब नांगोन गासिबो बे बड'लेण्ड रायजोआव माने जायनोखि सेक्रिफाइस खालामनानै थैलांनाय मुंख्लं जानानै बेफोर मानसिखौ जों माने असनमान खालामनाय जागोन सेस खालामनाय जागोन बे बिटिआर सुक्तियाव जेबो गैया माबेखौ मावफुंनांगौ फालाय माखौ मावफुंनो होनो फालाय जोंलाय
82% मावफुदों माखौ मावफुङो जेबो मावफुङाखै मा दंलाय मावफुदोंब्ला नों बे बर' रावा 82 लाबोखानाय बर' रावा बिटिसिआव नोङो अफिसियेल लेंगुवेजजों बर' रावा आलादा मोनसे भाषाखा दा दिनै बे अफिसियेल लेंगुवेजखौ दिनै मा खालामदों बिसोरो एस'सियेट लिरना लाबाय बिसोरो एस'सियेटब्ला बिटिसिआवबो एस'सियेट जाबाय थारमाने नोंना नोंसोर डिग्रेडस खालामगासिनो दं माखौ नोंसोर मावफुदों फालाय माखौ नोंसोर जु खालामदों फालाय आरो आलादा रायजो मोननायनि नाम्बार 1 माबायानो जाहैबाय बे लेंगुवेज माने आलादा रायजोखौ सेपारेट स्टेटिस क्रिएटेड अन द बेसिस अफ लेंगुवेज आरोखि दा दिनै नोङो अन द बेसिस अफ लेंगुवेज जायनाखि रायजो दानांगौ दा दिनै बर' रावा अफिसियेल लेंगुवेज जाबाय जों आलादा भाषाखा दिनै बेखौ नों एखेबारे एफर्ड खालामलांबाय एस'सियेट खालामलांबाय मा जागोन बे रायजो मोननाय लामाखौ गाथेखाबाय नोङो आरो दिनै नोङो बे बाउन्डारि खोथा बाउन्डारिबो दानख'नांगौ नोङो दा दानख'दो माखासे पार्सेन्ट दंबायब्ला मावोब्ला बेखौ सापर्ट खालामगोन सोर मावगोन आरो बे 7.2 नाव रोखा लिरदों बे माने माबा ग्रेजिं फिल्ड ओमफ्राय कास्ट लेन्ड गभर्नमेन्ट लेन्ड ओमफ्राय भारेन एरिया हाग्रा बेफोराव हाबनानै थानाय जेसेबां दं बेखौ माने गभर्नमेन्टआ माने इभिक्ट खालामजोबनानै गावसोरनि दखलाव लांगोन होननानै बे खर'आव लिरनाय दङ 7.2 आव जाब्ला दिनै बे 7.2 नि थाखाय जोंना हाग्रा थानाय ट्राइबेलखौसो होखारबाय थानांगासिनो मेइन खार'ना बेनो दा दिनै बेफोर मावफुंनांगौ दंमोन नामा बेफोर मावफुंनांगौ दं बे गथिखे बे पइन्ट आरोखि 82 पइन्ट मावफुंबाय माबाय बे मिनिंलेस जेबो गैया मावफुंनांगौ जेबो गैखाया बे बिटिआर सुक्तियाव जेबो गैया मा दंखालाय मोनसे प्रश्न सार बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जों मिथिनो मोन्दों जे ट्राइबेलफोरनि हाखौ नन ट्राइबेलफ्राबो बायनो मोनबाय आरो नन ट्राइबेलफोरनोबो ट्राइबेलफ्रा फाननो मोनबाय होननानै जों मिथिनो मोन्दों दा खोथाया बेसेबां सैथो बेखौ गुवारै आरो बिनि गेजेरजों जों बर'फ्रा ट्राइबेलफ्रा मा खहा जानो थांगासिनो दं सारा फोरमाय दाथ' माने ओरैबायदि बुंगासिनो दं बिसोरो दानि बिटिआर सरकारा माने बेयाव सम अधिकार सम बिकास होनलायनानै माने ट्राइबेल नन ट्राइबेलखौनो फारागथि लाबोनो नागिराखै बिसोरना सम अधिकार सम बिकास नों बे ट्राइबेल एरिया एडमिनिस्ट्रेसन बे बिटिसिआव नों सम अधिकार सम बिकास बिदि जानांगौ दा स्पेसियेल मोनसे जोंनि थाखाय एरेन्जमेन्ट खाथार बियो बोरै जानांगौ दा सम अधिकार सम बिकास हाफोरनि खेथ्रआव बिसोर दिनै माने ट्राइबेल बे माबायाव 6 सिडुल एरियायाव जे नन ट्राइबेलफ्रा हा बायनो मोना दिनै बेखौ नायाखै बिसोरो दा रिसेन्ट जों नुबाय थादों बिसोरो माने लेन्ड मेला खालामलायनानै एखेबारे हानि पाट्टा होनाय मानाय बायदिसिना एखेबारे बिदि खालामनाय दा जों बेफोराव नुदों गोबां माने कास्टआव थानाय जाबाय नन ट्राइबेलफोर बे चिराङाव जों दा नुगासिनो दं चिरां डिस्ट्रिक्टआव बे चिरां डिस्ट्रिक्टनि गोदान एमएलएआबो थिनदों माने जायफ्रा माने नन ट्राइबेल नङा दा काश्मीराव थानाय गभर्नमेन्ट हाउस थानाय अबेबा माने दैब' एरियाफ्राव थानाय बेफोराव थानाय मानसिफोरनो नन ट्राइबेलफोरनो हा होनो थाखाय दिनै बिसोर माने प्रप'जाल हरदों दा बे बाथ्राखौ जों मिथिगासिनो दं जों बुंगासिनो दं बे खालामना जों चिरांनि माने जायनाखि सिडलि सार्कोलनि एसटिसि दा जों बेखौ रायलायबाय दा खालाम बिदि मोना 6 सिडुल जानाय लोगो लोगो 6 सिडुल जानाय समनिफ्राय खुनु नन ट्राइबेल मानसिया बे 6 सिडुल एरियायाव हा मोना ट्राइबेल बेल्टआवथ' गैखाथारा मोनखाथारा बेथ' इनफेक्ट बेथ' आयेनाव दंखायो आरो ट्राइबेल बेल्टनि बाहेरायाव जायनाखि दङ बिसोरबो 6 सिडुल फैनायनिफ्राय हा बायनो मोना हा फाननो मोना हा मिउटेसन जाया ट्रेन्सफार जाया दा गथिखे आरो बेयाव मोनसे खोथा दंबावो बिटिसिआव बिटिसि एकर्डआव जायनाखि बुंदों जे जायफ्रा एलिजिबोल ओमफ्राय बनाफाइड सिटिजेन बिसोरसो बिटिसि एकर्ड जानायनि समसिम थानो मोनो होनना बुंदों बनाफाइड ओमफ्राय एलिजिबोल सिटिजेनफोरखौसो होनना बुंदों इन्डियान सिटिजेन बेखौसो होनना बुंदों हेबुलि बिसोर जानला मोनला नन ट्राइबेल मोनसे हा मोनलाबाय बिसोर हा नांगौ बेथ' बाथ्रा नङा दिनै बिसोरो एखेबारे नन ट्राइबेलबो हा होनाय नन ट्राइबेल माने माबा होनाय दा जागासिनो दं दा दिनै जानो मोनदों दिनै लेन्ड एडभाइजारि बर्ड मोनसे दङ बिटिसिआव गोदोनिफ्राय फैबाय लेन्ड एडभाइजारि बर्डआ डिसिसन लायो बबे हाखौ सोरनो होनांगौ सोरनो होनाङा बिदि प्रप'जाल फैयो आरो बिसोर डिसिसन लायोल'नो होयो बिसोरनो दा बे खालामाब्लानो दिनै लेन्ड एडभाइजारि बर्डनि खुनु डिसिसन गैयासो दिनै माने सार्कल अफिसारा दिनै हाइलटमेन्ट होनाय बेबस्था खालामगासिनो दं जों दा बेखौ मोनगासिनो दं दा गथे बेखौ इमिडियेट बन्द' खालामनांगौ जों बेखौ लुबैयो बेखौ बन्द' खालामनांगौ बिदि होनो हाया लेन्ड एडभाइजारि बर्डआव एप्रुभ खालामनानै ला बबे हाखौ बबे होनाङा हा होनाङा बेनि उनाव माबा खालाम दा दिनै बिदि खालामाबा मालायसो हा होगासिनो दं गावनि ट्राइबेल मानसिया दिनै एथ' दङ जुग जुग थामनाय बे माने माबायाव कासारफ्राव दङ गमारफ्राव दङ फिल्डफ्राव दङ ओरैनो फरेस्ट लेण्डफ्राव दङ
सरकारि हाबो दङ दा बेफोरखौ दिनै माने थाब ट्राइबेलफोरनो होनांगौ ट्राइबेलफ्रा बिसोर मोननांखानांगौबा जेरावखि थायाखै मानो बिसोरनो हा होनांगौ बाथ्रा बिसोर दा दिनै बिसोरखौ माने होखारनो नागिरबाय मालायसो हा होगासिनो दा बे जुजिनो नुगासिनो दं आरो जों बेखौ प्रटेस्ट खालामो रायजोफ्रा जायनाखि नुगासिनो दं जा बुजिगासिनो दं बेथ' रोखाथार दानि डिफेन्स बर' दैदेननाय एबसुआ दिनै बेखुनु माहारियारि आफादनि आखुथाय बेहा गैला बिसोर दिनै गावनि माहारियारि आखुथायखौ खोमाना लाजोब्बाय बिसोरो माने फरायसा आफादनि नामाव बिसोर दिनै माने राजखान्थि हान्जानि खामानि मावगासिनो दं दा बेखौ रोखा होनबाय दा डिफेन्स बर'आ माने दिनैसिम जा मावगासिनो दं बे इउपिपिएलनिसो सासे स्पक्स पार्सन सासे एडभाइजार बायदि बे मावगासिनो दं इउपिपिएलआ जुदि दिनै माबा मोनसे माने अलखद जादोंब्ला बेखौ बिदिनो हेल्प खालामबाय थायो इलेक्सनाव हेल्प खालामनायाथ' बेथ' कमन जाखाबाय आरो दिनै सरकाराव थानाय बे इउपिपिएलनि सरकार बेखौ दिनै बिसोर बुंथेबाय थायो माबा मोनसे प्रब्लेम जाबा बिसोर बानस'ना बुंबाय थायो दा जेनेबा एबसुनि बे प्रेसिडेन्ट नङा बे इउपिपिएलनि सासे स्पक्स पार्सन बे सरकारनि स्पक्स पार्सन बेबायदि बाथ्रा बुंबाय थायो एनि माबा जों नुबाय थायो आरोखि दा जे दिनै डिफेन्स बर'नि जायनाखि रल बेयो माने माहारियारि आफादनि आखु बेयाव दा गैला दा जोङो बेखौ इमिडियेटलि लुबैदों जे बियो इमिडियेट जुदि बेहा राजखान्थि हाबनायनि उद्देश्य दंब्ला बे राजखान्थि हाबथों माहारियारि आफादखौ बिदि माने राजखान्थिजों लोब्बा लाखिनानै खामानि मावथों राजखान्थिनि मोनसे एजेन्ट बादि खामानि मावथों दा फरायसा आफादा स्ट्रं जायोब्ला अनेक माने हारियाव माने जोंहा माबा जायो खैदां खैफोदफोरखौ जों सुस्रांनो हायो दा दिनै हारियाव जेरोखोम खैदां खैफोद फैगासिनो दं दिनै मोनसे बाथ्रा दिनै फरायसाफोरा जों बुङा मा जागोन बेलाय दा दिनै नोङो हाफोरनि खेथ्रआव फंसे खोथा बुङासै बहा बुंखो फंसे खोथा हाफोरनि बाथ्रा बुङाखै बिसोर दिनै फिसिनाय बेबस्था नांगौ खुनु खबर लायाखै थाङाखै बिसोरो बरंसो बे मानसिनिफ्राय बिसोरो फैसा माने खांना लायो बिसोरो दिल्लीयाव थांनो बबेबा थांनो फैसा लायो बिसोरो दा बिसोरो मा बुंसैलाय दिनै माने बै माने क'क्राझारनि सानजा जायो फ्लाइअभार सेराव बिसोर दखान होनानै जायो दा जोंनि बर'आ जुदि आलादा बड'लेण्ड रायजो बिनायनि नामाव जुदि भुगिनाङोब्ला न' बां गारनासो खारनांगौ जायोब्ला हा मा जागोन बे जाथिया रायजोबो मोना फारसेजों रायजोबो नाङानो लिरना गारबोयो आरो जाथिबो न' बां गारना खारनाङो दा बे आरो फारसेजों नों माने गसाइगावनि माने साबजेक्ट नांदों नायदों गसाइगाव बे फ्राय 7थासो गामि आरोखि बे माने सुखान बावनाय फाकियागा निलकुमारि ओमफ्राय बे 7थासो गामि दं आरोखि दा बे गामिनि बर'फ्राबो दिनै 2014आव माने सावथाल बर' जेरैखि दावरावसो जादों बेयाव गिनानै गासिबो खारबोजोब्बाय आरो बे जायगायाव माने सावथाल मानसिफ्रा सेना लाफैजोब्बाय दिनै बे गामियाव गासिबो हाबफैजोब्बाय दा बेयाव जे बिसोरखौ दोनहैफिननांगौ बेयावथ' बिसोर जेबो फंसे खोथा बुङा जों जेब्ला जनजाति सुरक्षा मन्थ्रि जानानै माने एसडिअखौ गसाइगाव एसडिअखौ जों बुंहैदोंमोन बिथांमोना मोनसे मन्दलखौ माने इनकुवारि खालामनो थिनदोंमोन जों जेब्ला इउटुबाव बुंबाय थायो निउसाव बुंबाय थायो डिफेन्स बर'आसो निउसाव बुंबाय बायदों मोनसे बे ओरैनो जास्ट खेबसे बुंनायल' बे जेबो इनिसियेटिभ लाखै जेबो गैया दा जातीय आफादनि दायथ'आ मामोन फालाय दिनै नोङो जाथिया माने आलाय सिलाय जाबाय न' बां गारना खानांबाय बे समावसो जुदि बेखौ नायाब्ला खबर लायाब्ला हाब मारै जागोन नोङो दिनैहायनो माने ओरैनो बेल ब्लकनि खोथा साइकेल गिदिंखायो खिन्थु बेल ब्लकआव मा दं मा गैया दिनै बिसोर जेबो खबर गैया बिसोर खुनु डाटाबो मोनसेबो गैया बिसोर खुनु इनफरमेसन गैया बे नोंनि बे राजखान्थिनि देवानि खालामबाय थानायखौ जों बुङाखै दिनै डिफेन्स बर'आथ' एकदम देवानिसो खालामबाय थायो बे राजखान्थि एकदम देवानि बे दा गथे बे इमिडियेट गारनांगौ जेनुइन मानसिफोरनो होनांगौ जेनुइन फरायसाफोरनो होनांगौ बे बोराय हा बे फरायसा आफादाव थाबाय थानाय बे अफिसाव थायै जाबाय थानाय बे फरायसा आफादनि बे माने दैदेनगिरि जानो समाय नामा गोदो जेरैमोन फरायसा आफादाव न'निफ्राय फैयै खामानि मावदों मालाय जाथिनि खामानि मावफैदों बोसोरथाम टार्मखौ फोजोबदों बोसोरथाम गावनि एबसुनि टार्मखौ फोजोबनानै मालाय फरायदों गावबागाव जिबन गावबागाव केरियार बानायदों खत्थ' मोजां मोजां माने अफिसार जालांदों खत्थ' मोजां मोजां बिबान मोनदों दा दानि डिफेन्स बर'आबो फरायसा आफादखौ गोथारै लाखि जातीय सम्पदखौ लाखि बिबानखौ एंगारना हो खत्थ' मेरला गोदान गोदान गथ'फोर दंसै गोरों गोरों मानसि दंसै बिसोरनो हो जाथि सेन्टिमेन्टजों मावलांथों नों राजनीतियाव ओंखारदों राजनीतियाव ओंखार सोर बादा होबाय ओंखार जों बिथांखौ लुबैयो आरो बिदि खालामजानो स' नोंथांमोना भिडिअखौ नुनो मोनबाय खोनानो मोनबाय मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों मोजाङै कमेन्ट बक्सआव लिरनानै जरुर हरथार स' भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ